दिनै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंजों लोगोसे दङ मानगोनां डक्टर सुरत नार्जारि सार आरो लोगोसे जोंहा कामेस्वर बर', एबसुनि खनिन्द्र बसुमतारी आरो एडभाइजार खुंख्रा स्वर्गियारि। जोङो जयैनो दिल्ली इउनिभारसिटि फेकाल्टि अफ आर्टस आरो बिनि आन्डाराव Modern Indian Languages and Literary Studies बे जि डिपार्टमेन्ट दङ, बिनि जाय HOD, Head of the Department Amitabha Chakraborty आरो बिथाङा डिन फेकाल्टि अफ आर्टस आरो लोगोसे मितालि बर्मन, एमआइएलनि बिथाङा इनचार्ज। जोङो बिथां सानैजोंबो जयेन्टलि जोङो डिसकास खालामबाय आरो खोब गोलावहै फ्राय माने 45 मिनिट्स जोङो डिसकास खालामदों। जोंनि जि दाबि, बे दाबिया जाबाय दिल्ली इउनिभारसिटिनि आन्डाराव बर' डिपार्टमेन्ट, बर' साबजेक्ट स्टार्ट खालामनानै दिल्ली इउनिभारसिटियाव फरायनाय गासै जोंनि बर' स्टुडेन्टफोरनि जि मोनसे एमआइएल साबजेक्ट लानांगौ बा एबिलिटि एनहेन्सिं जि कर्स दङ, बेखौ साबजेक्ट हिसाबै जि फरायनो मोननायनि जि स्कप, बेनि सायाव जों गोथौ आरो गुवारै सावरायो। आरो बिथांमोनजों मोननै दिगाव स्पस्थ'यै सावरायनाय जाबाय जे एबिलिटि एनहेन्सिं कर्सआव जायफोरा हाइ स्कुल लेभेलसिम बर' मिडियामजों फरायदों बा कलेज आरो गुबुन लेभेलाव, हायार सेकेण्डारि लेभेलाव बर' एमआइएल दंखायोमोन, बिथांमोननि थाखायबो स्कप दङ। आरो जायफोरा अल्टारनेटिभ इंलिस बा गुबुन गुबुन दं लादोंमोन, नाथाय बिथांमोना बर' रायलायनो रोङोबा फरायो, बे स्टुडेन्टफोरनि थाखायबो एबिलिटि एनहेन्सिं कर्स बेयाव एमआइएल हिसाबै लानायनि जि स्कप, बेखौ बेयाव लानो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोङो जयेन्ट मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डामनि गेजेरजों दिल्ली University MIL and Literary Studies Department दङ, बिनि आन्डाराव बर' साबजेक्ट बा बर' डिपार्टमेन्ट स्टार्ट खालामनांगौ देग्लाय बोसोरनिफ्रायनो, बेखौ जों दाबि लाखिबाय। आरो डिन फेकाल्टि अफ आर्टस लोगोसे HOD MIL Amitabh Chakraborty बिथाङा एसुरेन्स होबाय आरो इनचार्ज मितालि बर्मन बिथाङाबो एसुरेन्स होबाय जे फैगौ 11 तारिख आगस्टआव बिथांमोननि एकाडेमिक काउन्सिल दङ आरो मोनसे स्टेन्डिं काउन्सिल जागोन, बेयाव दिनैनि मेम'रेन्डामखौ एनइपिनि आन्डाराव आरो इण्डियान लेंगुवेजेस जि रिकगनाइज लेंगुवेज, बर' रावा जिहेतु रिकगनाइज लेंगुवेज, बे हिसाबै एकाडेमिक काउन्सिलाव डिसकास खालामनानै बर' आयदाखौ एबिलिटि एनहेन्सिं कर्सआव सोसननायनि गेजेरजों बर' स्टुडेन्टफोरा बर' एमआइएल लानानै फरायनो हानायनि स्कपखौ बिथांमोना खालामनानै होसिगोन। आरो बिनि थाखाय गेस्ट फेकाल्टि बिथांमोना गोख्रैनो एपइन्टमेन्ट होगोन। लोगोसेनो बेयाव पार्मानेन्ट बर' डिपार्टमेन्टनि बा बर' पस्टनि सेंसन पस्ट खालामनो थाखाय बिथांमोना भाइस चेन्सेलर आरो रेजिस्ट्रारजों सावरायनानै बिनि प्रपजेलखौ लाखिगोन। आरो लोगोसे भारत सरकारनि एइचआरडि मिनिस्टार जोंहा धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो आसामनि गिबि मन्त्रि, बिटिआरनि मानगोनां चिफ बिथांमोनखौ जोङो एप्र'च खालामनानै बेयाव पार्मानेन्ट पस्ट क्रियेसननि थाखाय जोङो दाबि लाखिगोन। नाथाय दिनै जोङो बर' हारिनि थाखाय, बर' राव थुनलाइनि थाखाय गोजोनथावना आरो गोग्गाथावना दिनै सान होननानै बुंनांगोन। गोलाव सम जोंहा मोनसे आसा आरो मिजिं दङमोन, जोंहा मोनसे दाबि दङमोन, दिल्ली इउनिभारसिटियाव बर' साबजेक्ट, बर' एमआइएल, बर' डिपार्टमेन्ट बेयाव आराम्भ जानांगौ। आरो बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनि जयेन्ट जि डेलिगेसन टिम, दिनै जों मेम'रेन्डामखौ होबाय, गोथौ आरो गुवारै सावरायबाय आरो एबिलिटि एनहेन्सिं कर्स स्टार्ट खालामनायनि खोथाखौ जोंनो बिथांमोना एसुरेन्स होबाय। एकाडेमिक काउन्सिल आरो स्टेन्डिं काउन्सिलाव डिसिसन लानायनि खोथाखौ जोंनो स्पस्थ'यै बुंबाय। आरो उननि समाव जयेन्टलि बर' थुनलाइ आफाद, दिल्ली इउनिभारसिटिनि एमआइएल डिपार्टमेन्ट जयेन्टलि माखासे वार्कशप, सेमिनार लानायनि बाथ्राखौबो दिनै जोङो स्पस्थ'यै सावरायदों। आरो खोब सम्भब जोङो अक्ट'बर नभेम्बराव मोजां समाव माखासे जयेन्ट इनिसियेटिभ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 100% बे इनिसियेटिभफोरखौ सापर्ट होलांगोन। बेखिनि खोथाखौनो आङो फोरमायबाय। गोजोन्थों।